जेबो गोब्राब जाया सालाकाटिया अलरेडि क्लिन जाबाय बेवहाय खुनु उसुबिदा गैया बिनि रायजो राजाफ्रा जोंनि बिजाथिखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों लरेन्स इस्लारि बिथांखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों जे सालाकाटियाव गोबां भट लानानै जोंनि लरेन्स इस्लारि बिथाङा देरहागासिनो दङ आरो बेवहाय खुनु चेलेन्ज बा बेबायदि खुनु जेंना गैया सालाकाटि समस्तियाव दिनै जोंनि बिसायख'थिनि बे मेलाव गासैबो हारिनि सुबुङा नुजाफैदों बेवहाय माइनरिटि आदिबासि कच राजबंसि बङालि गासैबो जनगोष्ठी फैदों बर'जों लोगोसे दा बेनिखायनो दिनैनि तारिखाव जों बुंनो हायो जे सालाकाटियाव गोबां भट लानानै जोंनि लरेन्स इस्लारि बिथाङा देरहागासिनो दङ आरो बेवहाय खुनु चेलेन्ज बा बेबायदि खुनु जेंना गैया मैया देरहासार बसुमतारी एबा BPFनि थाखाय गोब्राब जागोन नामा जेबो गोब्राब जाया सालाकाटिया अलरेडि क्लिन जाबाय बेवहाय खुनु उसुबिदा गैया बिनि रायजो राजाफ्रा जोंनि बिजाथिखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों लरेन्स इस्लारि बिथांखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय गोबां भट लानानै लरेन्स इस्लारि बिथाङा देरहागोन आरो एबार BTC आव जोङो 40टा समस्तिनि मादाव बयनिख्रुइ बांसिन मासि लानानै सरकार बानायगोन बे रोखा